खुलुमबाय। नै जों दिनै साथामब्लाबो न'खर गिर्जा जनो नागिरदों। बिमा बिफा फिसाजो सासे। जों दायो न'खर गिर्जाखौ जनोसै, मेथाइ दोंनैसो खननोसै। ओमफ्राय जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। बुहुमनि मुवाखौ मोनजोबनानैबो जिउआ गोमादोंब्ला, बोलोग्रा सिंहनि महर लानानै जिउआ गैयाबोला, सैमा बादि बोलो गैजाय जानानै गोथांखौ मोननाया बेसे मोजां। सैमा बादि बोलो गैजाय जानानै गोथांखौ मोननाया बेसे मोजां। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। सना रुफाजों समाय होब्लाबो जिउआ गैयाबोला, गोसो सिङावनि गोदान सुबुङा नोंनियाव गैयाबोला, जेसेखि समायथों जेबो मानि गैया, गोसोनि साखिया गोमोरदोंब्ला, जेसेखि समायथों जेबो मानि गैया, गोसोनि साखिया गोमोरदोंब्ला। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउ गोथाङै थानायनि मानि गैया। धोरोम थाब्लाबो मावनाय थाब्लाबो जिउआ गैयाबोला, जायखि धोरोमावनो थाया नों मानो, जिउआ गैयाबोला, जिउनि लामाया जिसुजों नङाब्ला धोरोमखौ लानायनि मानि गैया। जिउनि लामाजों जिसुजों नङाब्ला धोरोमखौ लानायनि मानि गैया। जायखि महर लाना थाया मानो, मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउआ गोथाङै थानायनि मानि गैया। जायखि महर लाना थाया मानो मोदोमनिल' नोङो गैयाब्ला नोंनियाव जिसुनि जिउआ गोथाङै थानायनि मानि गैया। जिसुनि मुङानो देरसिन संसाराव बिनि मुंजोंनो मोदाया जेनगोन। जिसुनि मुङानो देरसिन संसाराव बिनि मुंजोंनो मोदाया जेनगोन। संसारनि दुखुखौ सैसोनानै फै जों जिसुनि उन उन थांनि। संसारनि दुखुखौ सैसोनानै फै जों जिसुनि उन उन थांनि। हेंथा दङ खोमसि दङ दुखु दङ मुलुगाव जेंसि दङ। हेंथा दङ खोमसि दङ दुखु दङ मुलुगाव जेंसि दङ। सोरखिनांगोन सैसोनानै अब्लासो जों जिसुजों आंनि होनजागोन। सोरखिनांगोन सैसोनानै अब्लासो जों जिसुजों आंनि होनजागोन। जिसुनि मुङानो देरसिन संसाराव बिनि मुंजोंनो मोदाया जेनगोन। जिसुनि मुङानो देरसिन संसाराव बिनि मुंजोंनो मोदाया जेनगोन। आं बाइबेल फरायनो। गियानि बिसाज्लाया बिफाखौ रंजाहोयो, मूर्ख बिसाया बिमाखौ दाहा खालामहैयो। इनायजों खामायनाय दोहोना मोजां खामानियाव फैया, ओनथाय धोरोमिया नोंनि प्राणखौ बासायनो हागौ। गियानि बिसाज्लाया बिफाखौ रंजाहोआ, दुखु दाहायावसो खोलैयो। मानो होनबा बे अगियानि बिसाज्लाया बिमा बिफानि खोथा मानिया जायो, रावनिबो खोथा मानिया जायो। अब्ला बिफाया बिमाया दुखु दाहायाव गोग्लैनो गोनां जायो। आरो बेबायदि मानियाब्ला आरो बेबायदि मुर्ख जाबाय थानायखौ नुयोब्ला बिफाया बिमाया खुसि जानो हाया जायो। आरो खामायनो धन दौलत खामायनो गोसो गैया जायो, खामानियावबो गोसो होनो हाया जायो बिमा बिफाया। जायनि जाहोनाव फिसाफोरनि सायावहा मिजिं थायोखाय बे मिजिंखौ खोमानाय जायो बे फिसा मुर्खआ। आरो फिसाया बिफानि खोथाखौ लानो हायियावहा हसायनो फिसाफोरा बिफाखौ बिमाखौ दुखु होनाय जायो। बेखायनो जाय मुर्खनिफ्राय गोजानाव थागोन, आरो जायफ्रा बिमा बिफानि खोथाखौ लागोन आरो जायफ्रा मोजां गियानि जानो सोलोंगोन आरो मोजां हाबायाव थाबायलांबाय थागोन आरो मोजां खामानिफोरखौ मावनो सोलोंबाय थागोन, फरायनाय, गियान बिद्दा लानाय बेफोराव जाय मानसिया, जाय गथ'आ, जाय फिसाया लालांबाय थागोन, आवगायलांबाय थागोन, बे मानसिनि सायाव, फिसानि सायाव बिमा बिफाया रंजानाय गोजोननाय बेबायदि थागोन। बेखायनो जोङो जोंनि फिसाफ्रा जानो हायोब्ला मानिनाय आरो मोजांखौ सोलोंनो हायोब्ला जों बिमा बिफा जानानै जोंहा बेसे गोजोननाय थागोन। फिसाफोर मानिनो आरो मोजां लामायाव थाबायनो गोसो होनाया बेसे गोजोन होनाय आरो बेसे गोजोनथाव आरो जाथियाव, गामियाव, न'खराव बेसे गोजोननाय रंजानाय जानानै फैगोन आरो बेसेबांबा बिनि गेजेरजों मोजां हाबाफोराबो जाफुंनो हागौ। आरो जायफ्रा गाज्रि लामाजों धनखौ खामायगोन बिनि धनाबो मा जागोननो, मोजां खामानियाव फैयानो। जायफ्रा धोरोमिया बियो गावनि प्रानखौबो बासायनो हायो। अनेक बायदिसिना सिखाव सिथुबजों खामायनाय बा बायदिसिना अहंकार, दाबि धुमखि बायदिसिनाफोरजों धन खामायनायफोरा गोजोननायाव लाबोहोनो हाया, न'खराव सुख गोजोन जायाबो जानो हानाय आरो बे धना थाथेराबो जानो हानाय। बेखायनो जोङो धन खामायनोब्ला मोजाङै सानै हयै आरो जों धोरोमिया जानानै जोङो धनफोरखौबो खामायनो हायो। बेखायनो जोङो धन खामायब्लाबो मोजां हाबाजों, मोजां मावनायजों जों धन खामायनो गोसो होनाय आरो धन खामायनायल' नङा, बे धन खामायनायावहा जोङो धोरोमजों थांनांगोन। धोरोमिया जानो हायोब्ला, धोरोमियाजों जों धन खामायनो हायोब्ला इसोराबो गोजोननाय लाबोगोन, इसोराबो जोंनो मोजां आसिसखौ होगोन आरो बियो थाथारि नङा, बियो फिसा फिसौनि सायावबो बेयो आशिर्बादा गोग्लैगोन आरो बेनो बे धनासो गोजोननायखौ लाबोगोन, न'खराव मोनसे गोजोननायखौबो लाबोगोन। आरो मोनसे बे धोरोमियाजों खामायनाय धना मोनसे फिसाफोरनि सायावहा आशिर्बाद जानो हागौ, जौगानो हागौ। बेखायनो जोङो हास्थायदो धोरोमजों, धोरोम लामाजों थाबायलांनो। आरो दानि जुगाव लोंख्रुबनाय गेलेनाय जाथियाव बेयो आब्रु जानो हानाय जानाय नङागोन, जाथियाव बेयो गोग्लैसोनाय बेबायदि लामासो जानानै फैगोन। जोङो बेखायनो अनेक अधर्मियानिफ्राय गोजानाव थानानै जोङो धोरोमजों सोलिनो नाजानाया जोंनि जिउआबो इसोरजों बासायजागोन। आरो जोङो जोंखौ इसोरा बुंनाय बायदियै जोंनि जोबनाय जिउआ गोजोननायाव फैनो थाखाय बेबायदि जों नुवाखैब्लाबो इसोर बुंखानाय बायदियै जोङो धोरोमियाजों सोलियोबा जोङो सोरगो रायजोखौ जोङो सानसेब्लाबो मोनहैगोन। आंहा बेबायदि फोथायनाय दङ। बेखायनो जोङो धोरोमनि बाथ्रायावहा जोङो गोसो होयो आरो जोङो नम्र जानोखौ जोङो अरायबो हास्थायबाय थायो। आं बेखौनो बुंनानै दिनै फोजोब्बाय।